Hello everyone, good morning to all. Welcome back again. फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। लोगोफोरनि बे समावहाय मोननैसो बेबायदिनो आपडेट्स लानानै आङो फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जादों। थ' जायफ्रा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। बिदिब्ला दिनैनि आपडेट्सखौहाय जागायलांदिनि। थ' बेबायदिनो आङो मिथिखानाय आपडेट्सखौहाय बांसिनै लानानै फैनाय जायो। बेबायदि सिगांनिफ्रायनो आङो बेबायदि CMAAA नि सायाव गोबांथार भिडिअसफोर लाबोबाय। थ' बेनि सायावबो सावरायगोन। थ' बिदिब्ला जागायलांदिनि। दिनैनि सेथि आपडेटआ जागोन जोंहा जितु जोंनियावहाय दा बेबायदिनो गोबांथार जबफोर ओंखारबोगासिनो ना। थ' जबनि सायावहाय जागोन आपडेटआहाय। थ' जोंहा बेबायदिनो दा रेलवेआवहायबो ना बेबायदिनो रेलवे डिपार्टमेन्टआव थ' गोबांथार बेबायदि जब्सफोर जोङो ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों। जायफ्रा दासिमबो ना थ' एप्लाइ खालामनानै लायाखै एप्लाइ खालामनो हागोन। आरो नोंथांमोनाहाय बेबायदि गोबांथार भिडिअसफोर मोनगासिनोखा आपडेट्सफ्रा गोबां फैखायो। थ' थाबैनो आपडेट्स मोननो हायो। जायफ्रा दासिमबो एप्लाइ खालामाखैना थ' एप्लाइ खालामनानै लादो। पस्टआ माने एसे गोगोमानो दङ आरोना। थ' बिदिब्ला नैथि आपडेट्सआवहाय थांदिनि। नैथि आपडेट्सआ जाबाय जोंहा बेबायदिनो CMAAA। थ' बे CMAAA नि सायाव गोबांथार डिसकास खालामबाय लोगोफोर आरो गोबां सावरायबाय। जोङो साननो हागौ खायफाफोरा बेबायदि बे बेकार लनखौ लानायनि उनावहाय ना सरकारनि जब मोननाय नङा नामा। थ' जोंनि गोसोआव सोंलु जानानै दङ। जोङो मिथिनो मोन्दों जोङो बे लनाव एप्लाइ खालामबाबो जोङो सरकारनि जब जोङो लानो हायो। नाथाय जोङो खालि बे फैसाखौल'सो जिखिनि लन थ' बे लनखौ जोङो सरकारनो जोङो हरफिननायनि उनावहाय थ' जोङो गभर्नमेन्ट जबाव जोङो जइन खालामनो हायो आरोना। थ' जेबो उसुबिदा गैया। दासिम जायफ्राहाय बेबायदि जबफोर मोनाखै एप्लाइ खालामनानै लानो हागोन। नैबे 2.O बेबायदिनो जोङो रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो हासिगोन आरोना। थाबैनो जोङो बेबायदिनो रेजिस्टार खालामनानै लादो। बेनि उनावहाय जोङो बेबायदिनो एप्लाइ खालामनो हागोन आरोना। थ' आं एसे दिनैहाय क्लिप्सखौ लानानै फैदों। मामायाहाय बेयाव मा फोसावलांदोंना एसे क्लिप्सखौ नायनानै लानो हागोन आरो। ল'ৰা ছোৱালীৰ মনত সন্দেহ আছিলে যে এই আঁচনিখনত আবেদন কৰিলে আমি চাকৰি নাপাম বুলি। কিন্তু আমি সিদিনাখন মিটিঙতো আমি বুজাই দিছোঁ যে যদি আমি চাকৰি পাওঁ চাকৰি কৰাত আমাৰ কোনো আপত্তি নাই, খালি টকাখিনি চৰকাৰক উভতাই দিব লাগিব। তাৰ পিছত আমি চাকৰিত যোগদান কৰিব পাৰিম। সেইকাৰণে চাকৰি এই আঁচনিখনৰ টকা ল'লে চাকৰি নোপোৱা নহয়। সৰু কথা এটা যে চাকৰিত জইন কৰিলে আমি চৰকাৰৰ টকাটো উভতাই দি আমি যোগদান কৰিম। এইটোহে মাত্ৰ আমাৰ সৰু চৰ্ত এটা আছে। আৰু তাত আমি চাকৰি নাপাওঁ বুলি তাত কোনো কথা নাই। আমি নিশ্চিতভাৱে চৰকাৰী চাকৰিৰ বাবেও আমি আবেদন কৰি থাকিব পাৰিম। बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांबावदिनि। गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा बेबायदिनो जिथुनिखि कृषि जायफ्रा बेबायदि आबादारि ना थ' आबादारि मावनानैहाय मोजां मोनो आरो बेबायदिनो एबारावहाय बोथोरजों बेबायदिनो सान्दुंनि थाखायबो जानांगौ बायदिसिना ना आरो बांद्राय बेबायदि माने बांद्राय खरान होनायनि थाखायबो जानांगौ। गोबांथार बेबायदि खेथियकफोराहाय बेबायदिनो अलरेडि माने बीमा फसल ना थ' जोङो बेबायदि बीमा इन्सुरेन्स जायफोरनाहाय दङ ना खेथिनि सायाव आजिखालि खेथियावबो जोङो बेबायदिनो बीमा इन्सुरेन्सखौहाय बानायनानै लायोब्ला मोजां। बेबायदिनो जोङो दाउ अमा मोसौ बोरमा बेबायदियावबो जोङो बेबायदि इन्सुरेन्सफोर जोङो बीमा खुलिनो हायो ना। थ' बे बीमानि गेजेरजोंहाय बे इन्सुरेन्सनि गेजेरजों जोङो बेबायदि जुन्थुफोरा बेबायदि थैयोब्ला ना थ' आरो बेबायदिनो माइफोरा गोबांथार बेबायदि आबादफोरा नस्थ' जायोब्ला जोङो बेहाय
बेबायदि सरकारनिफ्राय जोङो अनसुंथाइफोरखौहाय लानो हायो आरोना थ' मिथिखादों जोङो बयबो दाखालिनो आङो बेबायदि भिडिअस हगारदोंमोन आरोबाव दिनै फिन खेबसे आङो बे आपडेट्सखौहाय लानानै फैबावनाय जाबाय लोगोफोर थ' जायफोरा बेबायदि एप्लाइ खालामनो सानदों ना थ' बेवहाय टल फ्रि बेबायदि मोनसे नाम्बार लन्च खालामनानै होखादों जोङो बेवहाय बेबायदिनो कलफोर खालामनानै जगाजग खालामनो हायो आरोना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबगोन लोगोफोर थाबैनो आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो हमनो सेस्था खालामगोन आरोना थ' बिदिब्ला गोजोन्थों बाय